दिनै जों अबनो नरनो सानानि मुसुङो जों नरननि माने उद्देश्यखौ अबनो जों कटाल कमिटि खामानि जागोलो सिनि दिनैनि मिटिंआव अबनो डिसिजन हाजाका सिनि आगिनि जे डिमान्ड जे सिनि परितंनाय ताइ सिनि टिपासारनि बागै जे डिमान्ड दंमाने 19 दफा 19 दफा डिमान्ड दङ आबनि लगे जों बसकां 8 तारिख जानुवारि 2020 सरि 21 जोंनि थांनाय 2019 जे मादपारिव CAB न प्रडाक्ट खायनो थांखिनि जों जे गथनारनो मुदुमानो आबनो तयै जों अ सालनो मुदुखलायै बसकांनि जे 8 जानुवारि 2021 जों ब्लेक डे हिसाबै जों आरो पालानाय आजागा जत जोंनि परितंनाय टिप्रासा ताइ टिप्रासाना हामजानायनो जत अख्रा साख्रा ताखु गुखुरावनो जों कबनो मुसुङो आरो जत बरनो फायै जोंबाय बाक्सा पाल बाक्सा खलायै आ पान्दानो नायथुनानै मोसानायनि बागै ताइ जत अर्गानाइजेसन दङ जों कबंनाय आबनि साथे साथे दिनै अ नरनि बिसिथिखे जों साख्लायना मुसुङो जोंनि बुरु सेटलमेन्टनि जे एग्रिमेन्ट जे डिमान्ड दं माने आबो दाक्ति खलायै बरनो सल्युसन खलायनि बागै जों अ त्रिपुरा गभर्नमेन्ट जों नरनि बिसिथिखे कयना मुसुङो ताइ जोंनि लेट बिसिजि देब्रमा बनो बाहायनो 15 लाख कमार्सियेसन गनानि बागै जों TSF पक्ष हते जों गभर्नमेन्ट थानि कबुंनारगो आबा हाके जों जोंनि परितंनायनि जे जागाव जों असुबिदा नांगौ जों आरो जाति खालायनो बागै जों गियान दङ आसुं साना मुसुङो जोंनि DSM जनरल सेक्रेटारि जों बेबाक न जों सारा त्रिपुरावनो जों आबनो प्रभाब खालायै मानिना बागै जों दिनैसिम जोंनि यापि जों सेका सारानाय ताइ जों मेन प्रग्राम गाय जोंनि दसराम समनिव जों प्रग्राम सामनाय दिनै अबनो जों TSF जोंनि CC मिटिं आसुगै जों कयटा कक जाब्लाय जोंनि CC व अबन पुलाव संसार सिनि TSF तो जों 1968 नि सिमि आसाय फेक्रन सिमि न सिनि दफरनाय सामख्लाय फाइक्या आमो जों अचिभमेन्ट बनुखा दफाव सिनि त्रिपुरा हाव आमन सिनि कुमा लंग पेंडिंग डिमान्ड बतो कयटा तो जों नुखा सिनि एयरपोर्ट बुमु रसलाय जाका आमो सिनि लंग पेंडिंग डिमान्ड तो माने आगिबो आमो टाक सक्सेस खा टाइप तो सिनि एजुकेशनल डिमान्ड सिनि कगरक आमो जों डिमान्ड खाय दं आगिन सिनो रोमांस स्क्रिप्ट बाय ताइ प्राइमारि सिमि यूनिवर्सिटी लेवल जरा सिनो मन कबर रोमांस स्क्रिप्ट बाय थुंगरन सिंगा मो साइट दं ताकुम सिने आ डिमान्ड दं जों थागिया डिमान्ड आ डिमान्ड तिनै जों बुसकाङो टेब स्टेप ना हानाय बागे जों सिनि कबर न ए छिदुलो दावै रोमांस स्क्रिप्ट बाय जों गभर्नमेन्ट सानै बनो जों रिक्वेस्ट खायनो बनो टेब बुनानि बर' खायगा जों स्ट्रं मुभमेन्ट थानाय ताइसिनि आगरतला दिल्ली कलकाता चेन्नाई बेंगलोर गुवाहाटी शिलं रहो जे हस्टेल दं नि जों आमो आगिन सिमि डिमान्ड खाय दं ताया सिनि शिलंआव हस्टेल दं एसटी नि आ हस्टेल दं जों मेटास्टिबो क्रक सालाय दं ताइ गुवाहाटी हायामते राव जों सिनि हस्टेल जों डिमान्ड खाय दं एसटी दं बागै आमबाय जों टेबे एजुकेशन खायनाय बसकामो ताइ बेखौ जों कायसे आबनो थालियो जों इन्सिडेन्ट सेबनो जे कांचनपुर इन्सिडेन्ट मानि आ गतन टिबो जों बेलायखे दुखुनि कग्न सिरि त्रिपुरानि बागिब आरो सिरि ताकु खरसा जे फायर ब्रिगेड बिश्वजित धोरोम बक थिथांका आमबाय जों बम नुखुनो बक खाकसामाल सिनियांति ताइ खरसा थिनि जे पुलिस फायरिं में थिनाय श्रीकांत दास ना बर्मब आमो ब्लाय अनफॉर्चुनेट सिन स्टेट बागै आमन बागैनो जों गभर्नमेन्ट थानि याफर बरक कहम के फेयर इन्वेस्टिगेशन खायना बागै बरत सब मैजिस्ट्रियल लिथानि याफर का अब मैजिस्ट्रियल इन्वेस्टिगेशन में प्रूफ खायतिनि बस ट्रांसपेरेंसी नाय
haino khaike dong la kawan mai transparency dong mai ambabi sing samung da data ko sa borok tai borok je compensation nani amorok dari daktir nang tu amon sing demand khai asno Kasi sunog naman ito, ako para mo ko, gano'n, pastor na,